खुलुमबाय दिनै 3 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना दासिमबो एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सरकारा उदालगुरियाव केबिनेट मिटिं जिरायदोंमोन बेनि उनाव टंलायाव थांनानै टंलाखौ जौगाहोनो थाखाय गोबां जौगालु बिथांखिफोर फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टंलायाव जि लोंनाय दैनि जेंना बेखौ फोजोबनो थाखाय दै जगायलु बिथांखिनि गेजेरजों 35 कौटि रां फोसावदों बिथाङा बेनि अनगायैबो टंला हायार सेकेन्डारिनि गोदान बिल्डिं लुफुंनाय जागोन जेराव स्मार्ट क्लासरुम आरो गासै खाबुआनो थागोन बेनि थाखाय 8 कौटि रां फोसावबाय बेनि अनगायैबो टंलानि देहा फाहामसालिखौ 100 बिसना थानाय बानायनाय जागोन 2025 गेजेरावनो बेखौ बानायनाय जागोन आरो डक्टर नार्सफोरखौ बेयाव थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा टंला कलेजाव गोदान अडिटोरियाम लुनो थाखायबो फोसावदों PWDनि गेजेरजों लामा ड्रेन बानायनो थाखायबो 25 कौटि रां फोसावदों टंला भेरगाव नावकाथा थांनाय लामाखौ मोजां खालामनाय जागोन भेरगावआव गोदान कलेज बानायनाय जागोन इनडोर स्टेडियाम इन्टिग्रेटेड SDO अफिस बानायनाय जागोन होननानैबो फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो रौतायाव आसाम गौरब रुंसारि कल्पना बर'नि सारादुआव नुजाथि हैदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रुंसारि कल्पना बर'नि सारादुआव नुजाथि हैनायजों लोगोसे आसाम गौरब रुंसारि कल्पना बर'नि मुसुखाखौबो बेखेवदों बिथाङा बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेडनि थाखाय फोसावथाय होदों गासै पस्टआ मोन 42 क'क्राझारनि बड'फा नोगोरनि साखाथियाव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव साख्रि होनो थाखाय एडभार्टाइज फोसावदों पस्टफोरा जाहैबाय ग्रेड 3rd जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट गासै 20 पस्ट रोंगौथिया ग्रेजुवेट जानो नांगोन लोगोसे बोसोरसेनि कम्पिउटार कर्स सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोर बैसोसिम आरो SC ST सोरखारनि नियम बायदि रेहाय मोनगोन नैथियाव दङ स्टेनोग्राफार 3rd मोन 2 पस्ट ग्रेजुवेट जानो नांगोन लोगोसे सोरखारजों गनायथि मोननाय फसंथाननिफ्राय स्टेनोग्राफि इंलिसाव डिप्ल'मा एबा सार्टिफिकेटजों लोगोसे 1 बोसोर कम्पिउटार कर्स लानाय जानो नांगोन थामथियाव दङ ग्रेड 4 गासै मोन 10 पस्ट SSLC पास जानाय जानो नांगोन बैसोआ 18 निफ्राय 40 आरो SC ST सोरखारनि नेमखान्थि बायदि रेहाय मोननो हागोन बेखौ एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 25 एप्रिल 2023 एप्लाइ खालामनो थाखाय स्टेन्डार्ड फर्म मोनगोन बिजाथिफोरा बे फर्मखौ फिलआप खालामनानै दा सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट SAD BTC सेक्रेटारियेट बड'फा नोगोर क'क्राझार BTCआव दैथायहरनो नांगोन दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल आरो पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान सिंह मान बिथांमोनहा आसामाव आगान होफैदों आम आदमी पार्टी राजखान्थि दोलोखौ आसामावबो गोख्रों खालामनो थाखाय दावबायफैदों बिथांमोनहा जायनाखि अरविन्द केजरीवाल फैगोनखौ लानानै आसामाव साननैसोनिफ्रायनो दान्थे बिदान्थे जाबोबाय थादोंमोन बिनि फिननाय होदों अरविन्द केजरीवाल बिथाङा बुंथिदों दि साननै सिगांनिफ्रायनो टिभि चेनेलाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरविन्द केजरीवाला फैयोब्लानो जोबथेसालियाव दैथायहरगोन पुलिसजों हमजाहोगोन होननानै हुमखि होबोदों नाथाय बेबायदि खालामजानो आं उदखारि नामा होननानै सोंथि खालामो अरविन्द केजरीवाला लोगोसे बुंथिबावोदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रिथ' जानो हाबाय नाथाय आसामनि आसार खान्थिखौ रोङाखै मानोना आसामनि सुबुंफोरा जोबोद मोजां आलासिखौ बरायो न'आव लेंहरनानै जाहोहरो साहा लोंहोहरो बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जाहाथे आसामनि आसार खान्थिखौ सोलोंनानै लायो होननानै खावलायहरो बिथाङा आरो उल्थायै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्लीयाव हांख्रायो आरो दिल्लीयाव बेरायहोनायनिबो खोथा बुंथियो अरविन्द केजरीवाला बेनि अनगायैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गाग्लोबनानै बिथाङा बुंथिबावोदि दिल्लीयाव 2015 मायथाइयाव आम आदमी पार्टीनि सोरखार फैदोंमोन आरो 2016 मायथाइयाव आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार फैदोंमोन बे 7 बोसोराव दिल्लीखौनो सोलायबाय फरायसालि देहा फाहामसालि मोब्लिब दै लामा गासैखौबो मोजां खालामजोब्बाय नाथाय बे 7 बोसोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा मावखो जेबो मावाखै खालि गाज्रि राजखान्थिल' खालामदों होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो आसामाव हाजो दं दैमा दं बुरलुंबुथुर दं खैला दं मिनारेल दं नाथाय गासैखौबो दैदेनगिरिफ्रा आरो दोलोफ्रा गासैखौबो फोजोबस्रांदों उदांस्रिनि उनाव 52 बोसोर कंग्रेसआ आसामाव सोरखार सालायदों 10 बोसोर AGPआ सोरखार सालायदों आरो 7 बोसोर BJPआ सोरखार सालायगासिनो दङ रायजो राजाफ्रा भट होनायनिफ्राय जानगाराव थायाखै नाथाय रायजो राजाफ्रा बेनि सोलायै
थगायजानोसो गोनां जादों जायनो खाबु मोनदों बेनो लुथिदों होननानै बुंथियो अरविन्द केजरीवाल बिथाङा 51,397 साख्रिनि पस्टनि थाखाय फैगौ 6 मेआव रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। उदालगुरियाव जानाय केबिनेटआव थांखि लानाय जादोंदि रायजोनि 51,397 पस्टनि थाखाय फैगौ 6 मेआव रिजाल्टखौ फोसावनानै होनाय जागोन। बेनि मादाव पुलिस डिपार्टमेन्टआव 5,730 पस्टनि थाखाय, सावस्रि बिफानाव 5,799 पस्टनि थाखाय, सोलोंथाइ बिफानाव 14,241 पस्टनि थाखाय आरो थार्ड ग्रेडआव 11,346 आरो फर्थ ग्रेडआव 14,281 पस्टनि रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि हरदों प्र'-खालिस्तान ग्रुपआ। डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि हरनायनि उनावनो बिथांनि सिकिउरिटिखौ आरो बांहोनाय जाबावबाय। डिजिपि जिपि सिंह बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि हरनाय मोनसे अडिअ रेकर्ड सौफैदों। बेनि उनावनो बेनि हेंथा एसटीएफ पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो एसटीएफ पुलिस थाना आरो डीआईजीखौ बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिबान होनाय जाबाय। बेनि अनगायैबो सेन्ट्रेल इनभेस्टिगेशन एजेन्सि आरो इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरनोबो सांग्रां होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों डिजिपि जिपि सिंह बिथाङा। आसामाव सिख धोरोमनि सुबुंफोरनि सायाव इनाय अनागार खालामनायनि असद होनानैनो गुरपातवान सिंह पान्नुआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि हरदों। डिजिपि जिपि सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गुरपातवान सिंह पान्नुआ सासे उदखारि आरो बिथांनि सिख फर जस्टिस आफादा आयेन बेरेखा आफाद होनानै भारत सरकारा फोसावबाय आरो बिथांखौ नागिरनो थाखाय गुबुन गुबुन एजेन्सिफोरा लुकआउट सार्कुलार होखानाय दं आरो बिथांनि हेंथा गोबां चार्जशिटबो दंखायो। लोगोसे फोरमायथिबावदोंदि प्र'-खालिस्तान ग्रुपनि सोद्रोमाफोरा लन्डन आरो सान फ्रान्सिस्क'फोराव दुंहाव थासारि खालामबोदों, बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रिखौ हुमखि हरनायखौबो सिरियासलि लानाय जादों आरो बिथांनि सिकिउरिटिखौ बांहोनाय जादों होननानै फोरमायथिदों डिजिपि जिपि सिंह बिथाङा। मख'नो गोनांदि मोनसे अडिअ'नि गेजेरजों प्र'-खालिस्तान ग्रुपनि दैदेनगिरि गुरपातवान सिंह पान्नुआ हुमखि हरदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामाव थानाय सिख धोरोमनि सुबुंफोरखौ हाराहास्ते एबा इनाय अनागार खालामदों। सिखफोरजों बेबायदि इनाय अनागार खालामोब्ला दाया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जागोन आरो बे दावहाया भारत सरकारजोंसो, बेनिखायनो बेनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोजानाव थानांगौ होननानै हुमखि हरदोंमोन। जाय हादोरनि राजाया बेफारि एबा फालांगिरि, बे हादोरनि रायजो राजाफ्रा भिखारि अदेबानि बिबायारि जायो। बे गोख्रों बिबुंथिखौ होदों पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान सिंह मान बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिया आसामाव सोरखारि नङै फरायसालि सालायनायनि सायावनो बिथा खालामनानै बे गोख्रों बिबुंथिखौ होदों पान्जाबनि गिबि मन्थ्रि बिथाङा। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल आरो पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान सिंह मान बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिया सोरखारि नङै स्कुल सालायनायनि सायाव गोख्रों बिबुंथि होनानै गाग्लोबदों। बिथांमोना फोरमायथिदों दि जाय रायजोनि गिबि मन्थ्रिनि बिसिया सोरखारि नङै फरायसालि सालायगोन जेराव लाख लाख फिस लानाय जायो, बे रायजोनि गोरिब गुन्द्राफ्रा सोलोंथाइ मोननो हानाय नङा आरो सोरखारि फरायसालिफ्रा माब्लाबाबो मोजां जानाय नङा। दिल्ली आरो पान्जाबावबो सिगाङाव बेबायदिनो नेताफ्रा गिदिर गिदिर सोरखारि नङै फरायसालि सालायोमोन जेराव लाख लाख स्कुल फिस लानाय जायोमोन आरो गासिबो मिथिखानानै सोरखारि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांदोंमोन जाहाथे साफ्रोमबो सुबुंफोरा गाव गावनि फिसाफोरखौ सोरखारि नङै फरायसालियाव थिसननो गोनां जायो आरो मोनफ्रोमबो बोसोराव सोरखारि नङै फरायसालिनि फिसफोरखौ बारायनानै होनाय जायोमोन। नाथाय जोंनि सोरखार अदेबानि आम आदमि पार्टी सोरखार फैनायनि उनाव जोंनि रावबो एमएलए नेताफ्रा प्राइभेट स्कुल खुलिनो हानाय जायाखै आरो दिल्लीयाव दा सोरखारि फरायसालिफोरखौ गोबां मोजां खालामनाय जाबाय। दिल्लीनि सोरखारि फरायसालिनिया थांनाय बोसोरनि क्लास 12नि फिथाइया 99.7% आरो बेबायदि आसामाबो जानो हायो, नाथाय साबिया रायजो राजाफोरनि आखायावनो दं होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथाया गोजोन गोरोबथा होननानै जरजबस्ति खुगाजोंल' बुंनाय बायदि जादों आरो बिटिआर गोरोबथाया रायजो राजानि गेजेराव गोजोन लाबोनो हायाखै, बेयो रोखा जानो हमगासिनो दं होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लायाव दुलाराय बारग' एनडिएफबिनि खौसेथि आफादा जथुम्मा लादों, जेराव अनजालि दैमारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि प्रशान्त बर'आबो आलासि महरै बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै डक्टर अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि सिगाङाव एनडिएफबिफोरा गावस्रा गावस्रि दंमोन, दा खौसे जानायखौ बयबो गोजोनदों। नाथाय एनडिएफबिफोरनि खामानिया गोरोबथा खालामनायजोंनो जोबनानै थाङा। एनडिएफबिनि संबिजिदनि मथे
बर' हारिखौ जौगाहोनाय समान मोनथाय मोननाय बायदिनि खामानिखौ मावनाय आरो बेखौ एनडिएफबिफोरा खौसे जानानैसो मावनो हागोन आरो सिगाङाव रायजो राजाफ्रा जेरैबायदि मदद होदोंमोन दाबो बेबायदिनो मदद होनो नांगोन होननानैबो बुंथियो अनजालि दैमारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथाया गासै रायजो राजानि गेजेराव गोजोन लाबोनो हागोनखौ रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन नाथाय आसा खालामनाय बायदिखौ नुनो मोननाय जायाखै बेखौ 3 बोसोराव गासैबो रोखा हमदांनो हाबाय होननानै बुंथियो अनजालि दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि गोजोना खुगाजों बुंबानो गोजोना फैया जरजबस्ति गोजोन फैबाय होननानै खुगाजों बुंनाय बायदिसो जादों। गोजोना गासै रायजो राजानो सानफ्रोमबोनि जिउआव मोनदांनो हानाय बायदि जानो नांगोन नाथाय रायजो राजाफ्रा गोजोन गैयैखौसो बुंगासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो सागान होनाय समावबो गोरोबथानि दफाखौ गासैबो दैदेनगिरिफ्रानो फरायनो खाबु मोनाखै। माखासेया सागान होथारनांगौ हिसाबै सागानखौ होफैदों खायफाया फैनानै नुवालासे सागान होफैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो गोजोन गोरोबथा खालामनायनि सिगां गोरोबथा खालामग्रा आफाद इउबिपिअ एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजायाबो खेबसेयैनो जयै जिरायनानै बर' हारिनि थाखाय बबे मोजां जागोन बबे गाज्रि जागोन बेनि सायाव सावरायलायाखै। सोरबाया दैदेननांगौमोन सोरबाया दैदेनबाय होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो एनडिएफबिआ मेमरेन्डाम होनाय बायदिब्ला 19 नं दफानि गेजेरजों एनडिएफबिनि गासैबो कनभिक्टेड केडार आरो लिडारफोराबो गोरोबथानि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ लिरनाय दंमोन जायखौ आजावदोंमोनबो नाथाय जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखैबा सोरनिबा खैसार आरो मोननाय मोनैखौ लानानै हिसाब थानो हागौ होननानैबो बुंथियो अनजालि दैमारिया। आरो बावैसो सिगां सासेखौ जिउ जोबजासे साजाबो फोसावखांबाय आरो बिथांनि अनगायैबो 47 केडारफोरनिया गुवाहाटी जोबथेसालियाव एनआईए ट्रायल जागासिनो। बिथांमोननि गेजेराव सोरबा फासि नङाबा जिउ जोबजासे साजा मोनबावगोन नामा जुदि जायोबा बेयो गोजोनथाव नङा होननानैबो बुंथियो अनजालि दैमारिया। मैयानि सानावबो रायजोनि दाब दाब जायगायाव अखा बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैदों। जनाय गलाघाट बिपुरिया आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव मैयानि सानाव अखा बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैदों। बिपुरियायाव गोबां अन्थाइ गोग्लैदों। अखा आरो बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां अन्थाइबो गोग्लैदों जायजों आबादारिफोरनि गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। जनायावबो गिख्रंथाव बारहुंखा बारदों। गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों न' बां लामा आरो बिफां लाइफांफोरा खहा जादों। बारहुंखा बारनायजों गेदेर गेदेर दंफांफोरा मोब्लिब खुन्थिया आरो न' बां गलाफोराव गोग्लैदेरदों। मोब्लिब खुन्थियाफोराव गोग्लैदेरनायनि थाखाय आरो बारजों मोब्लिब खुन्थियाफोरा गुबुनायनि थाखाय गोबां सम लामाफोरा बन्द जानानै थानो गोनां जादों आरो मोब्लिबबो गैयै जादों। बेनि अनगायैबो बारहुंखा बारनाय आरो अन्थाइ गोग्लैनाया बारिनि गय बागान बायदिफोरजों लोगोसे आबादफोरखौबो खहा खालामलांदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।